बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया गोरिब दुखुथिया फरायसाफोरनो रां अनसुंथाइनि चेक रानदों। थारैनो नंगौ, गुबुन गुबुन ओनसोलाव गोबां गोरिब दुखुथिया लाइमोनफ्रा रांखावरिनि आंखालाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो हाया आरो गोबाङानो बेमार आजाराव गोग्लैनाङोब्लाबो रांखावरिनि आंखालाव गोजौ फाहामथाय लाहैनो हाया। बेफोरखौ नोजोर होनानै दिनै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया जिरायना थायाखै। सीएम रिलिफ फान्डनि गेजेरजों अदालगुरिनि भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय गोरिब दुखुथिया फरायसा आरो बिपिएल नखरफोरनो गुबुन गुबुन बिथिङाव हेफाजाब मोननो हानाय बादि राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होदों लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। अदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों गबिन्द बसुमतारिया गावनि आखाइजोंनो राङारि अनसुंथाइनि चेकखौ राननानै होयो। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।